फेमास जायोब्ला बदनाम जायो बदनाम जायोब्लासो फेमास जायो आरो Hey guys, welcome back to my YouTube channel. Hello लोगोफोर आंनि YouTube channelआव फिन खेबसेबाव गासैखौबो बरायहर बावनाय थाबाय ओमफ्राय नै दिनै जोङो बेलासिनि बेरायनो थांनो नागिरदों माने जेबो खामानि गैया नालाय ओरैनो रुमाव थानानै बरिं जागोन होननानैहाय बेरायनो थांनो नागिरदों बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांसै बेनिफ्राय लोगोफोर आं मोनसे बाथ्रा बुंनो गोसो जादों दानि जुगाव ना फेमास जानो थाखाय मानसिया फेमास जानो थाखाय भाइराल जाग्रोनांगौ बदनाम जाग्रोनांगौ मानसिया फेमास जानो थाखाय बदनाम जाग्रोनांगौ आरो फेमास जायोब्लाथाय ना होमब्लाथाय मानसिया बदनाम जायो आरोना Maya. सानजौफुआव ओंखाम जायैनि जोङो पर'था जाखांबाय ओमफ्राय दा एसे ओरैनो खाथियावनो आरोबाव मोनसे आं नुफेरै जायगा माने सक जाग्रा जायगा दंबावो ओमफ्राय बेखौ खोन्थिनो नागिरदों ओमफ्राय दा बेयावनो थांगासिनो थासिमलि लाबाय थासिमलि बेनिफ्राय बानलु मा होनो बानलु सिब्र' लाबाय बानलु फाग्ला ओमफ्राय दा पानिपुरि जालांनि बेसेबां जानो हागोन नों बेसेबांनि नायदाव बरिया जानांगौ जाखांबाय लोगोफोर नै दिदि आलु जुबाय खामायखायो हौवायाबो गाइस जानानै नै दिदियाव ओरै उन्दुयो आंना थेवबो अखायाखैमोन आं ओमफ्राय खिन्थु ओंखाम जायाखै नालाय दुरबल जागोन होननानै जायासै आङो थेंख्लेंनि नालाय थेंख्लेंखौ बांद्राय जाबाय दुरबल जायोना ओंखाम जायासै नालाय ओंखायनो ओमफ्राय आं नैबे गेजेरजोंसो हाबलांसै नैबे गेजेरजों नैसो हाला आङो दा थाबायनो हानायनि अबस्था गैला आथिं थिखांलायबाय आं र' मा होनदोंखाय आंलाय फन रायलायदों ओहो आथिं थिखांलायबाय आं होनदां लोगोफोर जोंनि खाथियावनो ट्रेन स्टेसना नालाय ओमफ्राय बेयावहाय दसे जनो नागिरबाय जों आरामनो थान्दा थान्दा जादों जों जफेराखैबो माने इयाव जों जफेराखैबो थेवब्लाबो दसे जनो होननानै जों जिरायबाय आरो माने नै खिजायनो नै जनोसै होननानै जोङो इमान गोबाव जाबाय थेवब्लाबो फैफेराखै जिरायफेराखै होननानै न' सिङाव रुम सिङाव बेसेबां थानो ओमफ्राय दिनै दसे जिरायास लानोसै जनोसै होननानैहाय जिरायबाय आरो ओमफ्राय दा दिनैनि भिडिअखौहाय आं बेखिनियावनो दोनथ'नो होननानै सानबाय नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे कमेन्ट खालामदो आरो मोजां मोनाखैब्लाथाय कमेन्ट खालामनो नाङा आरो ना
बिदिब्ला लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन